company जोंनि कम्पानिया नै मेसिन ये इलेक्ट्रिसिटी कम्पानी नि नाय आइयो लामा गाहायाव गारि थांगासिनो ओरैजाय नायदो आइयो गिलायलाङोलै बेनो जाबाय जोंनि कम्पानी वन्डारफुल कम्पानी बेनो जाबाय लास्ट बिल्डिं नुहुरनायसिम बे बिल्डिं नुहुरनायाव अफिस दं आरो जोंना कम्पानिया वन्डारफुल कम्पानी जों बै गेजेराव मावो ओरैजाय नाय जों बिल्डिंनि सायाव दं आरो दायो बर्तमान नैबे जाबाय मेसिन माने गुदाम आरो स्टर रुम नायदो बायलाबाय था एक्सेल बरिया जायगालाय बर्तमान गाहायाव थांसै र'